दुस्की बाजार चिरी कैसा हतर जॉइनिंग प्रोग्राम दङ जॉइनिंग प्रोग्राम 27 फेमिली नि 95 वोटार्स चिनी तिप्रा मथा जॉइनिंग खालायका कैसों बरनो बुबाग्रानि इंगै ते चिनी तिप्रा मथा इंगै बरनो खाबायखौ लामसगो शुद्ध दुस्की हातियो सिमिया सारा त्रिपुरानो अमहाय प्रोग्राम चलुइ दङ जों दिन रग नुगु माना चिनी बिसिकांगो जे बासा जाग्रा जत गुबुननि राजनैतिक बदल याकारै बुबाग्रानि थानसालि मारियो फाइजाक कैसों आमते फेक जॉइनिंग रक्सों बुहाय खाया जों आबोनि बागैनो चिनी जारा चिनी तिप्रा सारक जरा तिनी बुबाग्रानो हामजागै बुबाग्रानि याप्रेनो करा खायन बागै फाइका बरनो बिसिकांगो बचारिविनो चिनी जॉइनिंग प्रोग्राम जों खालायका दै बरनो खाबाय खुबाय जों लामसगो ते आगामी दिनो चिनी तिप्रा सारक मानसिनेन बागै चिनी बोसाबुतिरनि बुसुरनि भबिष्यतनि कगनो वानसुगै जों तिनी बरकनो याप्रे सेमा बागै बरनो खाबाय खुबाय हामबाय याफारो।